गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों दिनैथ' 14 फेब्रुवारि भेलेन्टाइन्स डे ओमफ्राय जोङो गुवाहाटियावहाय थांगासिनो आरो दिनै बेनि थाखाय थाङाखै जोंहा मोनसे फिसा खामानि दङ बे खामानिनि थाखायनो थांदों ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै जोङो गुवाहाटियावहाय थांनानै मा मा नुबोयो मा देखायनो हायो बेखौनो बे भिडिअआवहाय देखायलांनो नागिरदों आरो दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय नै दायो जोङो मुथा आरो आं जों सानैल'सो दङ ओमफ्राय जोंहा मुथा बेबायदि गोजान जायगायाव थांबा गोजानाथ' इसेबां गोजान नङा गुवाहाटिया माने गुवाहाटियाव थांबोला गारि सालायनो बायनो आरो जामुदा मेंनाय मोनोनो बेनिखायनो सासे ड्राइभार लानानै थांगोन ओमफ्राय जोंना ड्राइभारा माबानि गामि खाथिनिनो बारा गोजाननि नङा ओमफ्राय बेखौ जोङो दायो लानानै थांसिगोन आरो ओमफ्राय बे भिडिअआव आङो दिनै मा देखायनो हायो देखायलांबाय थानोसै लोगोफोर नायलांदो जोंनि खामानिया मा बेखौबो एसे देखायलांसै जोंनि खामानिया दिनै जाफुंगोन ना जाफुङा बेफोरखौबो एसे देखायलांसै ना मथो बेनो दा ड्राइभारा लाबो बेनो ड्राइभारा दे ड्राइभार हाय होनदो हाय Jerom hai. Laskari senaki. Nai. Hat kaise na nai. Hat khwa nai, moi soita bazar pura rukhi asu. Mana log deri hol. Eta packet dile hol. Eta. Jwngna driver maba आरो Garo no. Anjimoy Garo mana moनलाय कथा Bailena, Garo bailena. Oi, ini jatra hone lo. बर' गेजेराव थाबाय नालाय बिसोरो बेनिखायनो बांसिन बर'खौ हायो थांबाय थानोसै लोगोफोर नै जोङो न'निफ्राय फैयै माबा मोनफैबाय मथ' बेखिनि जायगाया मामोनलाय मथ' NRL सफैबाय ओमफ्राय बैयावहाय एसे थाव सोनानै लाबाय गारियाव ओमफ्राय नैबे धाबायावहाय एसे माखौबा जालांसै दायो ट्रेननिफ्राय जा गुस्टार उठते हैं कदम रुक जाते हैं दिल हमको कभी समझाता है हम दिल को कभी समझाते हैं दिल कहता है चलो उनसे मिल उठते हैं कदम रुक जाते जोङो मिस्टि जाबाय ओमफ्राय जोंना ड्राइभारा रुटि जाबाय पुरि जाबाय ओमफ्राय नै दायो जोङो ड्राइभार मा नाम मोनलाय हिरम न हा जेरम ड्राइवर নহয় আমার বন্ধু है ओमफ्राय दायो नै जों गुवाहाटि फारसे थांलायनोसै थांबाय थानायाव मा नुलाङो देखायलांबाय थानोसै नांखैयाव मोनसे फट' लालाय गाखोदो गाखोदो नयता जाखाबाय गामाखालि बेयाव 8टाल'सैमोन
खायै जों नै नारिकलि मन्दिर सफैबाय ओमफ्राय बेवहाय थांबोला जोङो खनफ्रोमबो बे मन्दिराव हाबलांखायो नालाय जोंल' नङा बुहुत मानसियानो हाबलाङो नै बिथिंबो गारि बैफोरथिंबो गारि मेरला गारि बेयावनो हाबलांजोबो आरोना मानसिफोरा बोर बिलाङो मोजांनि थाखाय ओमफ्राय नै बेयावहाय दान पत्र दङ बेयाव दान पत्र होलाङो ओमफ्राय नै दिनैबो एसे खुलुमलांसै आरो थांबाय बोर बिखांबाय जोङो डक्टरनियाव मोनफैबाय लोगोफोर नैबेनो हस्पिटाला ओमफ्राय सिङावहाय हाबहैनोसै सिङावहाय भिडिअ लानो मोनगोन ना मोनाथाय मिथिया जायखिजाया हाबहैनोसै आरोना ओमफ्राय बेसे गोबाव जागोन मिथिया जायखिजाया हाबहैना नायनोसै बबेयाव मोनलाय Kamu sendiri ya? Iya, saya juga. जोङो डक्टरनिफ्राय ओंखारबोबाय आं दहाय खिन्थाबोआखैमोन ना बहा थांगोन मा खामानियाव थांगोन माने जोङो डक्टरनियावसो फैदोंमोन आरो मोनसे मुलि लांनो फैदोंमोन आंनिनो बे मुलिया बै खनसे आङो फैदोंमोन नालाय ओमफ्राय मुलिया जोबबाला लांफैबाव होननानै बुंहरदोंमोन नालाय ओमफ्राय जोब्बाय नालाय बिनिफ्राय लांफैदोंमोन आरो ओमफ्राय बेबायदि गोबाव थानांबाय बेयावनो 3 घन्टासो नेनांबाय आरो पेसेन्टफोरानो जाबायदिखा इमान मानसि ओमफ्राय जोंबो नेबाय थानांबाय ओमफ्राय दायो जोङो मुलिखौ लाखांबाय ओमफ्राय लानानै दायो न' फारसे थांफिनसै मेंग्लिलायबाय आरो माहा थायो जोंना गारिया गारिया जोंना बैथिंजाय दोनदों पार्किंआव न' पार्किंसो माथोलाय बियो न' पार्किं Acaba muito. Vai fechar ali.
फैयाखै लोगोफोर जोङो गुवाहाटि मेडिकेलनिफ्राय फैफिनबाय फैनानै दायो नैबे बाजै हटेलाव ओंखाम जानो हाबदों दसे जिरायथ'दों गारि पार्किं खालामगौमानि एकदम नै गारि ओंखाम उखैबाय नै ओंखाम जानानै थांसै आरो ना खुश